आसाम पुलिस एसआइआव नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो मोनसिगोन। थ' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनालि एसआइ भेकेन्सि ओंखारबाय 306 भेकेन्सि जेराव नोंथांमोना हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन एसआइ इउबिआव। दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो हानायसेबां शेयार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब। दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय दासिमबो अफिसियेल वेबसाइटआव पाब्लिश खालामथ'वाखै। दा बेफोर माखासे सर्ट नटिस ओंखारगासिनो दङ। दा नोंथांमोना बेफोरबायदि माखासे मिथिगासिनो दं एबा नोंथांमोना गोबां नुदों जानांगौ जेराव माखासे डिटेल्सआ थाग्रोयो उनावसो आपल'ड जायो अफिसियेल वेबसाइटआव। दा बिदिब्ला जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव। दा लोगोफोर जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा अफिसियेल पेजआव फैनाय लोगो लोगो दासिमबो नैबे एसएलपिआरबिआव पाब्लिश खालामथ'वाखै। जेब्ला डेटआ जागोन अब्ला पाब्लिश खालामगोन। नाथाय एप्लाइआ लोगोफोर 10 डिसेम्बरनिफ्रायनो जागोन होनना बुंदों। अब्ला नोंथांमोना दा बावैनो मोननो हासिगौ। दा जेब्ला मोनगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होफिनबावगोन। दा जोबोर मोजां बाथ्राया बेनो माखासे बैसोखौ बारायदों आरो लोगोसे नोंथांमोना बर' रावजों एग्जाम होनो हासिगोन आसाम पुलिस एसआइआवबो। दानिया लोगोफोर भेकेन्सि। दा भेकेन्सियाव गासै दङ 306। बेनि गेजेराव जोंनि एसटिपिआव दङ लोगोफोर बेनो जाबाय 31 आरो लोगोसे जेनेरेलाव दङ 126। नोंथांमोना जायफोरा हिन्जावफोर एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। 30% रिजार्भेसन दङ जोबोर मोजां होदों। बेनिफ्राय जायफोरा EWSनि थ' नोंथांमोना मोनगोन 10% रिजार्भेसन। दा बेनिफ्राय क्राइटेरिया बेसेबां बैसो नांगौ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों आसाम पुलिसाव बेसेबां बैसो लायो होननानै। दा बैसोआ नोंथांमोननिया गाहायसिनानो 20 बोसोर एबा 20 इयार्स जानांगोन। अके बेनिफ्राय गोजौसिना जेनेरेला 26 इयार्स बारायना होबाय 1 इयार। बेनिफ्राय दाना जोंनि एसटिफ्रा 31 इयार्ससिम जोङो दानिया आसाम पुलिस एसआइआव एप्लाइ खालामनो हासिगोन। दा लोगोफोर जोबोर मोजां जाय नोंथांमोना एलिजिबल जादों एप्लाइ खालामदो। गोबां नेगासिनो दङमोन आसाम पुलिस एप्लाइ खालामनो होननानै। दा फाइनालि लकडाउननि थाखाय 1 इयार बारायबाय। दा जोंनिया 31 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हाबाय। दा बिनिफ्राय लोगोफोर क्वालिफिकेसन। दा गोबां मिथिखायो आसाम पुलिसाव क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ होननानै एसआइआव। बेनो जाबाय जायखिजाया ग्रेजुवेट। जायखिजाया ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो पार्सेन्ट नांलाया। दानिया लोगोफोर फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव फैबाय। दा हाइटआ जोंनि हौवाफोरा जानांगोन 160.02 सेन्टिमिटार हौवाफोरा एसटिपिआ आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार जाथारनांगोन। दा बिदि जायाब्ला नोंथांमोना जायगायावनो रिजेक्ट जागोन नोंथांमोनखौ रानिं खालामनो होनाय नङा। आरो चेस्टआ हौवाफोरा जानांगोन 80 सेन्टिमिटार एसटिपिब्लाबो। दा बेनिफ्राय 5 सेन्टिमिटार बारायनांगौ नर्मेलनिफ्राय। दा जोंनिया 85 सेन्टिमिटार जाहैथारनांगोन जुदि बिदि जायाब्ला रिजेक्ट खालामनाय जायो। दा हाउ टु एप्लाइ होनाय लोगो लोगो लोगोफोर नोंथांमोनखौहाय एसएलपिआरबिआव एप्लाइ खालामनो होगोन बेयावनो खालामनो हागोन। दानिया जों फैबाय सेलेक्सन प्रसिडिउराव। दा सेलेक्सन प्रसेसआव जों फैयोब्ला नोंथांमोननि फार्स्टआव एग्जाम जायो सायाव 100 मार्क्सनि बिनि गेजेराव नेगेटिभ मार्किं थायो 1/2 आरो नोंथांमोननि एग्जामनि टाइमा 3 आवार्स जागोन एबा 3 घन्टा जागोन। दा बेनोमोन लोगोफोर एसआइनि जेब्ला फुल अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना थाबैनो मोनफिनबावगोन। दा नोंथांमोना डकुमेन्ट्सआ बेनो थ' नोंथांमोननि HSLC एडमिट कार्ड नांथारगोन। बेनिफ्राय ग्रेजुवेटनि गासैबो डकुमेन्ट्सखौ नांगोन। बेनि अनगायैबो कास्ट सार्टिफिकेट नांगोन आरो लोगोसे मेन इम्परटेन्टआ जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन। बेजों लोगोसे डमिसाइल। दा नोंथांमोना डमिसाइलखौ खालामना लाबानो जाबाय। जुदि आपल'ड खालामनांगौबा नोंथांमोना हास्लाबनाय नङा। बेखायनो दासिमबो जायफ्रा डमिसाइल नोंथांमोना इसु खालामाखै डिसि कर्डनिफ्राय इसु खालामना ला थाबैनो जायो सानसेयाव मोनो। दा बेनिसिम लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो।